दिनै BPF-नि जानानै आङो जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो गोबां सेनियर दैदेनगिरि आब' प्रमिलामोन गासैखौबो लानानै आं नमिनेसन आङो फाइल खालामबाय आरो दा नुनो मोनदों जोंनि BPF दोलोनि देरहानाया 100% निश्चित जाबाय। मानोना गासिबो BTC बासिया धर्म जाति भाषा बावना गारनानै बयबो ज' जाजोब्बाय आरो BPF-खौनो समर्थन होनो थाखाय आगान होबाय। जेबो बिदि फेक्टर गैया BTC-आव अन्तत BTC-आव क'क्राझार समस्ति आरो दरं उदालगुरि समस्ति बे मोननैयावबो खुनु पार्टिया फेक्टर नङा जोंनि थाखाय BPF-आनो देरहायो। बिसोरा मोनसे मित्रता दल दङ नोंथांमोना मिथिगौ BJP दङ EJP दङ UPPL दं बिसोरनि कमन केन्डिडेटआ UPPL-नि गतिके बेखौ केम्पेइन खालामनो थाखाय EJP-नि नेताफोर फैनांगोन BJP-नि नेताफोर फैनांगोन जुदि नेताफोर फैलायलायाबा UPPL-आ आइसोलेटेड जाया होमबा अकलसरिया जाया होमबा बिसोरनि मित्रतानि स्पिरिटआ बहाथो थांगोन फैगोन जोंनियाबो BPF-ना दा उदालगुरियाव बेस्थ' जादों बिसोरनि इलेक्सन जोबखानानै जेसेबां नेताफोर दं जोंनि क'क्राझाराव नामैबो जोबगोन बिदिनो केम्पेइना सोलिबाय थागोन। बिथांमोनहा 30,000 जागोन 20,000 जागोन होननानै मोनसे स्टेज बानायलायनानै खालामदोंमोन जोंबो मिथिदों आंनि न' सेरावनो खिन्थु बेसेबां जादों नोंथांमोना रिपर्टारानो नुगासिनो दङ। दिनै BPF-आ बेबायदि मिटिंबो खालायाखै जोङो साइनासालिबो लुवाखै जेबो खालायाखै स्पन्टेनियासलि जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि फैदों दा 20,000-नि बारा जमा जादों नोंथांमोना समग्र टाउनाव जि मानसिफोर रेलियाव नुदों बेखौ नायब्लानो सानब्लानो नोंथांमोना नुगोन। बेसेबां भटनि फाराग गांसे गांनैजों जोङो देरहागोन बे नङा BPF-आ बिराद बुरजा 12 भट लानानै देरहागोन। बे नबसरनि खोथाया गैला बेनि मा होनना बुङो बेखौ सार्टिफिकेटआ जे भुवामोन बेखौ कर्टआ प्रथमावनो बुंखादोंमोन आरो बेखौ लानानै स्टेट गभर्नमेन्टआबो भिजिलेन्स कमिटियाबो बेखौ इनभेस्टिगेट खालामनानै बुंदोंमोन गेजेरावहाय कर्टआ आरो उल्था स्टे अर्डार होफिनदों दा आरो सेकेन्ड डाबल बेन्चआव बेखौ माने आरो नाखस खालामफिनबाय कर्टआ बालाय गावनि नोजोरजों जेखौ नुदों बेखौनो भार्डिक्ट होगोन बा बेखौनो राय होगोन गतिके आं सानो जि कर्टनि राय होनाय बियो मोजां राय होदों आरो बे जे 10 बोसोर भुवा सार्टिफिकेट लानानै ट्राइबेलनि MP जादों MP जानानै सारा देशनि थाखा फैसा मोनसे बियो बाहायदों व्यवहार खालामदों बेखौ भारत सरकारा आइनगत भाबै बिथांखौ दन्द खालामनानै बे जेसेबां थाखा फैसा सुबिदाफोर लादों बेखौ माने आइनगत भाबै फरायना लांफिनजोबनांगौ। गोबाङाव देरहाया मोनसे पलिं स्टेशनाव पलिं बुथआव मात्र 10 जन 12 जननिल' खमि जादों जोंनि BPF-आ खालि जोंनाव 2,200 सामथिं माबा दङ 2,500 दङ भट सेन्टारा बेवहाय बेनि भटआ 36,000ल' बारा नोङो बेखौ रानब्लानो आन्दाज मोनगोन 6,000ल' बारा बेखौ नोङो 20,000ल' बारा मोनदों बियो 20,000खौ 2,500जोंनो भाग खालाम होमब्लानो बेखौ दिहुननो हागोन। बिथाङा गैला बिथांनि जेबो गैया बे भटआ गासिबो BPF-आव फैजोबो अपसना BPF।